खुलुमबाय दिनै 9 एप्रिल 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। आं जेनाखै बर' रायजो राजाफोर आं बिक्रम दैमारी सिगाङाव जेरै दंमोन दाबो बिदिनो दं। बे खोथाखौ बुंथिदों बिक्रम दैमारीया। फोरमायथिनो गोनांदि बिक्रम दैमारी, दावराव देख्रेब नार्जारी आरो हितेश बसुमतारी बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय बेल मोनबाय। जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव गोबां खोथा फोरमायथिदों बिक्रम दैमारीया। बिथाङा फोरमायथिदों दि सिगाङाव जोबथेसालिनि बाहेरानि खोथाफोरखौल' बुंनाय जायोमोन, नाथाय दा जोबथेसालिनि सिङाव गोबां थाखुमानाय दुखुनांथाव खोथाखौ मिथिनो मोनबाय जायखौ बुंनाया गोनांथि दं। बेनिखायनो जायफोरा सोलो बाहायनानै 91 सान जोबथेसालियाव दैथायहरदों बिथांमोननिसिम साबायखर बावहरो, मानोना जोबथेसालियाव सोनायजों मान सन्मान आरो समाय खहा खालामनानै होनाय जादोंब्लाबो जोबथेसालि सिंनि गोबां खोथाखौ मिथिनो मोनदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो थाबैनो खौरांगिरि मेल खुंनानै गोबां खोथाखौ फोरमायथिगोन होननानैबो बुंथियो बिथां बिक्रम दैमारीया। लोगोसे सोरनि खैसाराव जोबथेसालियाव थांनो गोनां जानाय बेनि सायावबो खौरांगिरिनि सोंथियाव बिक्रम दैमारी बिथाङा फोरमायथियो दि आं सोरखौ लानानै खोथा बुंबाय थायोमोन, सोरखौ लानानै हारिनि खोथा बुङोमोन आरो दा सोरखाराव सोर दं बेखौ बुंथारनो नांगोन। मानोना दिनै UPPLखौ बुंदोंबा गाबोन BPFखौ बुंनो नांगोन। दिनै जायफोरा सोरखाराव दं बिथांमोनखौ बुंनांगौनि जोंहा बिबान दं। बेनि अनगायैबो प्रमद बर' दैदेननाय सोरखाराव गोबां बुंनो गोनां जायो। प्रमद बर' बिथां बुंनायनि गासैबो मानो उल्थासो खामानिया जायो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि जोबथेसालियाव 3 जोबथेजानाय सुबुंफोरखौ लोगो मोनदों, जायखौ थांनाय दानावसो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। प्रमद बर'आ बुंबोबाय थादों NDBफोरखौ लानानै साननाय जादों आरो NDBफोरखौ उदां खालामनो थाखाय गोबां सावरायनाय जागासिनो दङ। नाथाय प्रमद बर' बुंनायनि गासैबो मानो उल्थासो जायो होननानै सोंथि खालामो बिथाङा। बावैसो सान सिगां सासे NDBखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। आरोबाव सा 6निखौ जिउ जोबजासे साजा फोसावनो थांबावगासिनो दं। बिथांमोननि जिउखौ प्रमद बर'आ रैखा खालामनो हागोन ना हाया होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावो दि जेब्ला जों जोबथेसालिनिफ्राय उदां जादों अब्ला जिउ जोबजासे साजा फोसावजानाय बिथांमोनहा मेगनाव मोदै लानानै दुखुजों बुंथिदों, नोंसोर जेरै गलांदों जोंबो बिदिनो गलांनो हास्थायो आरो अनसुलि बिमाजों संसार जानो हास्थायो। जोंनि खोथाखौ गोसोखांहै होननानै बुंथिहरदों, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारीया। बेनि अनगायैबो बिक्रम दैमारीया बुंथिबावदि आं रावनिबो सुथुर नङा, मावनांगौ गोबां खामानि दं। सोरनिबा राजखान्थिया खहा जालांनो हागौ, नाथाय हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय खामानिखौ मावलांगोन होननानै बुंथियो बिथाङा। सिबियारिफोर दावबायनाय बासआ जाब्रबथाय जादों, जायजों सा 27आ जोखोम जानो गोनां जादों। बासखौ सामलायनो हायैयाव बासआ लामानि खाथियाव थानाय हाखराव गोग्लैलांदों, जायजों सा 27आ जोखोम जानो गोनां जादों। बे जाथाया आसामनि गवालपारा जिल्लानि रंजुलियाव जादों। सोनाब बंगनिफ्राय गुवाहाटीसिम आइ कामाख्या थानसालियाव थांदोंमोन बासआ। बेयावनो बासखौ सामलायनो हायैयाव बासआ लामानि साखाथियाव थानाय हाखराव गोग्लैलांदों, जायजों सा 27आ जोखोम जानो गोनां जादों आरो जोखोम जानायफोरखौ रंजुलिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जादों। नाथाय दासिमबो बे जाथायजों सिबियारिफोरनि जिउ खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। अदालगुरिनि खलायगावआव अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै गोख्रोङै फिनजाथाय होदों। रायखांनो गोनांदि एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु होननानै बुंथिनायजों लोगोसे दिपेन बर'आ सोर आंखौ हुमखि होननानै हाग्रामा महिलारिया एबसु आरो UPPL दोलोनि सायाव माखासे खोथाजों सोंखारिदोंमोन। बिदिनो हेंथा UPPL आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिफ्रा प्रेस कनफारेन्स होफैदों। अदालगुरिनि खलायगावआवबो आन्सलिक एबसु अफिसनिफ्राय खलायगाव टाउनसिम हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो खलायगाव टाउनाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै खुद्रिदों एबसुआ। आरो एबसुनि गाहाय दिपेन बर'नि हेंथा खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय हाग्रामा महिलारिखौ सांग्रांथि होदों। प्रमद बर'आबो बिनि सायाव खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि एबसुनि आन्दोलननि समाव आं आफादगिरि थानाय समावबो हाग्रामा महिलारिया एबसुखौ लानानै उन्दुनो हायाखैमोन आरो दासिमबो एबसुनि भुतआ होसोगासिनो दं। नाथाय एबसुखौ लानानै गिनो नाङा। एबसुआ माहारियारि आफादसो आरो एबसुआ हारि आरो समाजनि खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनाय आरो हाग्रामा महिलारिनि हेंथा रेलि खालामनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया जेबो खेर खेरायाखै। बिथाङा बुंथिदों दि रेलि खालामनानै मुलाम्फा गैया।
मुसुखा सावनो हो खामानि गैया बेसोर सोर होनानै सोंथि खालामो आरो बुंथियो दि एबसुआ माहारियारि आफाद आरो एबसु हिसाबै खामानिखौ मावथों। नाथाय एबसुखौ जायफोर दैदेनगिरिफ्रा दैदेनदों गोरोन्थियै दैदेनगासिनो दं होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। एबसुनि लिडारफोरा बन सहि लानानै दिल्लीयाव थांदोंमोन। बिसायख'थिनि सिगां सिगां बर' समाजाव हाबनानै नखर नखर साख्रि होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होननानै एबसु आरो इउपिपिएलआ बुंथिहैदोंमोन। बेजों बर' हारिखौ थगायनाय जादोंना जायाखै आरो बहा बड'लेण्ड रायजोआ होननानै सोंथि खालामो हाग्रामा महिलारिया। सोरखारि मावख'गिरिफोरनि अफिसनि समायखौ सोलाय सोल' खालामदों। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासे 2 रिंगासिम गेवनाय थागोन सोरखारि मावख'गिरिया। गोलोम बोथोरनि थाखाय बे थांखिखौ पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवान मान बिथाङा फोसावदों। दानिया पान्जाबाव सोरखारि मावख'आ फुंनि 7:30 रिंगायावनो गेवगोन आरो बेलासि 2 रिंगासिम थागोन। गोलोम बोथोर समसिम सोरखारि मावख'नि समाया बेबायदिनो थागोन। मोब्लिबनि लडखौ खम खालामनो थाखाय आरो मोजां खामानि मावनो थाखायनो फुंनि समावनो मावख'खौ बेखेवनायनि थांखि लादों पान्जाबनि गिबि मन्थ्रिया। फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समावनो अफिस बेखेवनायजों मोब्लिबनि लडआ 300 MWनिफ्राय 350 MWसिम सेभ जागोन अदेबानि बासायनो हागोन। मोब्लिबनि लडखौ खम खालामनो थाखाय सोरखारि मावख'नि समायखौ सोलाय सोल' खालामनाया भारतनि मादावनो पान्जाबानो गिबि खेब होननानै फोरमायथिदों पान्जाबनि गिबि मन्थ्रिया। आरो पान्जाबनि सोरखारि मावख'खौ बेखेवनायनि बे गोदान समाया 2 मेनिफ्राय 15 जुलाइसिम थागोन। जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव गोख्रों बिबुंथि होदों दावराव देख्रेब नार्जारिया। मा जाहोननि थाखाय दावराव देख्रेब नार्जारिया जोबथेसालियाव दैथायहरजानो गोनां जानाय बेनि सायाव फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिथाङा फोरमायथिदों दि बिथांखौ 7 जानुवारि हर गेजेर 2:15 रिंगायाव पुलिसा हमनानै लांदोंमोन। नाथाय बेबायदि जाथाय जानायनि सानसे सिगां 6 जानुवारियाव बिटिसिआव मिटिं जादोंमोन जेराव प्रमद बर' डिसि, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, सार्कल अफिसार, पावार ग्रिडआव मावग्रा सुबुंफोर आरो कारगावनि रायजो राजाफोरबो दंमोन। बेयाव रायजो राजाफोरा पावार ग्रिडनि थाखाय जेंना मोननायखौ फोरमायथिदोंमोन। पावार ग्रिडनि थाखाय हानि बेसेन गैला, हाखौ फाननो हाला आरो न' लुनो हाया, बेनिखायनो अनसुंथाइ बिदोंमोन रायजो राजाफ्रा। नाथाय प्रमद बर'आ होनो गोसो गैयामोन आरो पावार ग्रिडखौ लानानै मानो दावराव दावसि खालामदों आरो मानो हेंथा होदों, मानो बिटिसिखौ बदनाम खालामनो नागिरदों होननानै प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ बुंथिनायजों लोगोसे आर्मि पुलिस लानानै होस्रांनानैबाबो पावार ग्रिडनि खामानिखौ मावगोन होननानै प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ रायदोंमोन होननानै बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। बेयावनो प्रमद बर'खौ रायजो राजानि जेंना सुस्रांनानै होनो थाखाय बुंथिदोंमोन आरो आर्मि पुलिस लानानै दमन खालामनो नागिरनाया बांद्राय जादों होननानै बुंथिदोंमोन। जायखौ लानानै प्रमद बर'आ लाजिनाय मोनदों आरो बेनि थाखायनो जानो हागौ प्रमद बर'आ बे खामानिखौ मावदों। बेनि अनगायैबो पावार ग्रिडनि थाखाय रायजो राजानो अनसुंथाइ होनायखौ लानानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजोंबो दान्थे बिदान्थे जादोंमोन। जानो हागौ बेफोरनि थाखायनो बिथांमोनहा लाजिनानै सोलो बाहायनानै जोबथेसालियाव दैथायहरदों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। गुबुन फारसेथिं आं अदेबानि दावराव देख्रेब नार्जारि आरो जनकलाल बसुमतारीनि हेंथायै एबसुनि दैदेनगिरि दिलीप बसुमतारीया धालिगाव पुलिस थानायाव केस होदों। क'क्राझार एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आरो डिपुटि स्पिकाराबो क'क्राझाराव केस होदों। बेजोंनो रोखा जायो दिपेन बर' बिथांमोनहा माबोरै गादबनानै साजा होनो हायो बेनि थाखाय सानगासिनो दंमोन आरो खैसार खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरदोंखौ सानो होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय बियो बिथांमोननि गेदेर जेननायसो आरो जोंनि गेदेर देरहासारनाय होननानैबो बुंथियो। रायजो राजानि खामानि आरो सैथोजों खामानि मावनायखौ मिथिसेयावबो जोबथेसालियाव दैथायहरनाया दुखुनांथाव होननानैबो फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि जों रायजो राजानि गाज्रिनि थाखाय खामानिखौ मावाखै। एमपि नब कुमार सरनियानि केसआबो रायजो राजानिनोमोन। बेयावबो देरहासारनो हाबाय। बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। बिथांनि एमपिआ दानजासिगोन। गासै दानबान्था आरो जि खाबु मोन्दोंमोन बेफोरखौबो भारत सरकारनो हरफिननो नांसिगोन। बेनि थाखायबो खामानिखौ मावलांगोन। बेनि अनगायैबो ट्राइबेल नङै मानसिफोरा ट्राइबेलनि नंखाय सार्टिफिकेट लानानै साख्रि सेनायनि बेलायावबो बिजिरनाय मोनबाय। हाइकर्टआ एसटि सार्टिफिकेटखौ बोखारबाय। जाय गेदेर देरहासारनाय ट्राइबेलफोरनि एमपि मासिखौ फाननानै जाबायमोन आरो नब कुमार सरनियाया एसटिनि बेरेखा बुंनो खाबु मोनबायमोन। नाथाय बेयो जोब्बाय। बेयो देरहासारनाय होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो फरायसा आफादनिसिम खावलायहरो जाहाथे आफादा हारिनि जेंनानि सायाव खामानिखौ मावो। ओरैनो गिदिं गिदिं नंखाय देखायनायनि सम नङा। ओरैनो सा खामानि मावगासिनो दं। एनडिबिफोरखौ बख'नो लामा लादों बुंबाय थानानै जाया, मावनानै दिन्थि होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारिया।
अनलाइननि गेजेरजों लुथिनाय जाथाय नोंथाङाबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। मोब्लिब बिल होयैनि थाखाय मोब्लिब बिल दाननायनि हुमखि होनानै लुथिनानै लांदों 7 लाखनिबो गोबां रां। बे जाथाया गुवाहाटीनि गीतानगर ओनसोलाव जादों। बैसो जानाय बिसि फिसायनि मोननै एकाउन्टनिफ्राय लुथिनानै लांदों 7 लाख रांनि गोबां। रां लुथिनाय जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननियाव मोनसे मेसेज फैदोंमोन जेराव मोब्लिब बिल होयैनि थाखाय माखासे सम उनावनो मोब्लिब दानजासिगोन, बेनिखायनो थाबैनो मोब्लिब बिलखौ होदो होननानै फोरमायथि हरदोंमोन। बे लेखायै बैसो जानाय बोराया फन हरफिननानै सावरायदोंमोन, जेराव दुथांफोरा गावसोरनि मबाइल नाम्बाराव अनलाइननि गेजेरजों 100 रांनि रिसार्ज खालामनानै होनो थाखाय बिथोन हरदोंमोन। बे लेखायै बिथांमोनहाबो मिथिस्लाबियाव रिसार्ज सोनानै हरदोंमोन। बेनि उनावनो सोलोजों दुथांफोरा 7 लाखनिबो गोबां रां लुथिनानै लांदों। हादराव गिख्रंथाव जाथाय जुलि जाखानाय सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै अर सावनानै होनाय जाथाय। सानै गथ'नि बिमाखौ रावबो गैयै खाबु लानानै जिनाहारि खालामनानै जाथायखौ दोनखोमानो थाखाय आइजोखौ अर सावदों, जायजों आइजोनि जिउ खहा जानो गोनां जादों। बे गिथावना जाथाया राजस्थाननि बारमार जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला जिनाहारि खालामजानाय आइजोआ 30 बोसोर बैसोनिमोन आरो बिथांनिया सानै फिसा दंखायोमोन। नाथाय जेब्ला फिसाया अफिसाव ओंखारलाङो आरो गथ' गथायफोराबो फरायसालि फारसे ओंखारलाङो, बे समावनो रावबो गैयैखौ खाबु लानानै शाकुर खान मुंनि दुथाङा न'आव हाबफैदोंमोन। बेनि उनाव आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव आइजोआ जेब्ला होज्रिख्रावो अब्ला खाथि खालानि सुबुंफोरा नुजाथिफैदोंमोन। बेयावबो शाकुर खानआ सुबुंफोरखौ नाख्रांनानै आइजोनि सायाव एसिड बायदि मोनसे मुवा लुनानै आइजोखौ सावनानै होदों आरो दुथाङा खारलांदों। अर खामनायजों आइजोनि देहाया 40-50 जौखोन्दो खामबायमोन। उनाव बिथांखौ जधपुरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। गुबुन फारसेथिं जाथायनि दायनिगिरि दुथां शाकुर खानखौबो पुलिसा हमनो हाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।